कितना लेके आया तू? हाँ? पूरा तेमा लेके आया क्या? Guys, medical मोनफैबाय नै बिसोरबो सब खि लाना फैसोदो खि चेक खालामनो थाखाय ओमफ्राय गोमो नुखायो नामा खिखौनो किसका पिंक कलर निकला है बोलो किसका इसका पिंक कलर निकला है बोले फुङावनो उथिबाय ओमफ्राय जोंना नै बिल्डिंआ माने जाजोबाखै दे जों बै सानि मोनसे फ्लेटखौ बायबाय नै मोनसेखौ बेयाव थागोन आरोना जोङो ओमफ्राय दासान्दि जेनेबा कमप्लिट ओंखारथ'यैखाय सिङाव एसे साफा जायगाया नै टाइल्स सिङाव बेयाव थानो होथ'दों ओमफ्राय गाबोन समफोरनिफ्राय बेयाव थानो मोनसिगोन जों सानि बिल्डिं मोनसेयाव आरोना ओमफ्राय जियानो जा ओरैबायदि मोनसे खामानि थिनदों जोंखौ दायो खिखौ सोना लांनांगौ जों नैखौ दायो मेडिकेल टेस्टनि थाखाय आरोना खिखौ सोनांगौ ओमफ्राय हासुदै सोनांगौ बे मोननै सोना लांनो थिनदों मेडिकेल टेस्ट खालामगोन जेनेबा जोंखौ दायो बेराम सेराम माबा माबिनि खोथा थायो नालाय ओंखायनो आरोना ओरैबायदि फाल्तु दा मारै थिखांनो जागासिनो आं खिखौ बेयाव हमनानै आरोना ओमफ्राय बिसोरथ' थिखांजोब्बाय देखायना सोर बे नैबे त्रिपुरानि सुदान जामातिया लगता है ना जामातिया हाँ और दोनों अंदर नहीं दा सिंगाव हाय where is your stool please show me where हाँ पैकेट से पूरा पैकेट से बांध के रखा है नहीं और खी दूंगा खी Guys, खिखौ सोनानै दोनबाय बिसोर बेयाव ओमफ्राय आंबो सोनांसिगोन दा नै थांसै लिथ्रिङाव उफाय गैया आरोना मेडिकेल टेस्ट जेनेबा बायसान्सनि थाखाय जोङो गोजाननिफ्राय फैनाय नालाय जेनेबा माबा माबि बेराम थाबाय बायोबा जों जानाङि बुस्थुखौ जाफ्लांनो हानाय ओंखायनो जोंखौ जेनेबा डाइट मेनटेन खालामहोगोन आरोना बिसोरो जोंनि कम्फर्टेबल फुडखौ जोंखौ जाहोगोन हटेलाव जोंनि थाखाय जेनेबा जोंनि सोलेरा मा बुस्थुजों कम्फर्टेबल माजों सोलिनो हागोन बेखौ नायनानै बिसोर जोंनो बे फुडखौ जाहोगोन बेनि थाखाय बे फुड माबानि थाखाय मेडिकेलनि थाखाय टेस्ट खालामगोन आरोना जोंनि खिखौ बेबायदि थ' गाइस नै जियानो जा पेक खालामबाय आंनि बियो उफाय गैया बेखौ पेक खालामना लानांसिगोन थ' आं पेक खालामना दोननोसै आरोना पेकेटजों खोबना दोनसै आं लांसै ओमफ्राय गोमो नुखायो नामा खिखौनो Guys, medical मोनफैबाय नै बिसोरबो सब खि लाना फैसोदो खि चेक खालामनो थाखाय गासिबो खि लाना फैसोदो खि टेस्ट खालामनो थाखाय नैबे साल हस्पिटालाव मेडिकेलाव आरोना बिसोरबो सब मिनिगासिनो खि लाना फैदो सागर भाई क्या लगे तू Guys, गासिबो जिरायना दङ दा खि हासुदै टेस्ट खालामनो बिसोर गासिबो ज'यैनो नै बिथिं सासे दं आरो आंदो लीला चेक नंखुमारि तो कैसा लग रहा है भाई अगर डॉक्टर ने बोल दिया कि तुम्हारा एक किडनी फेल है तो क्या बोलेगा दूसरी लगाने के लिए बोलोगा किसी का भी नहीं होने वाला है लेकिन मेरा होएगा शायद क्योंकि प्रॉब्लम इधर थोड़ा दर्द करता रहता है इधर अगर डॉक्टर ने बोला तो और टट्टी लगेगा कहाँ से अभी लिथरी में जाओ इसके बाद टट्टी करो और निकालो मैंने तो अभी तक सुसु ही नहीं किया है अगर और नहीं करके ले और टट्टी लगेगा ऐसा बोलेगा तो मैं क्या करेगा अभी तो कुछ खाएगा नहीं आएगा कहाँ से वो भी तो है तो जों दा आरो ओमफ्राय बियो हासुदै लाबाखै हासुदै ओमफ्राय हासुगोन आरोना दा बेयो सोना लागोन ओमफ्राय आरो नांबावगोन होनना बुंबा मानिफ्राय लाबोगोन होनगासिनो बेयो साला थ' जियानो जा जेबो बेमार ओंखाराबानो जाबाय जों जास्ट दायो होनांगौल'सो टेस्ट खिखौ मा जायो बेखौ मिथिया कितना लेके आया तू पूरा तेमा लेके आया क्या तू कितना लाया है पूरा भर के लाया है क्या है फुल तेमा लाया है
किसका पिंक कलर निकला है बोलो किसका इसका पिंक कलर निकला है बोले पिंक कलर पिंक कलर क्या हाँ हमारा तो येलो कलर है लेकिन इन लोगों का पिंक कलर निकल गया है बोला है गाइस थैबो दिहुनबाय जोंखौ बिराद बुरजा बुरजा दिहुनबाय सोरबा सोरबा दुरबल जालायलायसिगोन होननानै मानसिफ्रा थैबो दिहुनबाय ओमफ्राय एक्सरेबो खालामजानायखौ माने सब मेडिकेल रिपर्ट जोंखौ क्लियार खालामखागोन आरोना आरो बेमार थाबाबो जोंहा मोजांसो फ्रियावनो नायजानो मोनबाय जेनेबा हटेलनि अननायाव बेबायदि आरोना 5 स्टार हटेलथ' नङा होमबा गाइस फेसिलिटिया थाखायो बिनि जितु इमप्लय जोंबो रिपर्ट दङ बेबायदि आरोना जियानो जा थैखौ होनांबाय गोगोमनो जोना फैजोब्बाय ओंखारबोजोब्बाय जों दायो थांसै हटेलाव ओंखाम जाहैनोसै नै गोगोम गोगोम दिहुनजोब्बाय थैफोरखौथ' ओमफ्राय गारिफोरखौ मा नुयो गाइसनियाव ओरैबायदि मार्डार गोजा माने ओरैबायदि लाक्जारियास कार गोजा फाग्लासो BMW मार्सिडिसफोरखौ ओरैनो सालायखायो माने एकदम डेन्जार जायगायाव मोनफैनाय बायदि मोनखाबाय आं जायगाखौ गाइस दिनैनिया बेखिनियानो मा बेमार ओंखारो मिथिलासै जायखिजाया कम्पानिनि आन्दाराव बिसोर टेस्ट खालामदों जाहाथे जोंनियाव जेबो प्रब्लेम जाया बेनि थाखाय आरोना कम्पानि माने बेयो जोंनि हाइट कम्पानि जितु हाइट 5 स्टार हटेल बायदि जोंना थांफिनसै जोंनि हटेलसिमहालागै ओंखाम जाहैनोसै आरोना गाइस चलो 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 चल दे चलो चलो गाइस बिथिंनो लामाया नै ओरै थांसै जोङो ओमफ्राय गारि हमनोसै गारि हमनानै होलांसै ओरैजाय चलो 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 आ जाओ सब लोग आ जाओ गाइस थांनोसै बेनि उनाव आं उनाव भिडिअफोर बानायबाथाय देखायसिगोन नोंथांमोननो दे दा समबो मोननाय नंला